फैसा माबा साला बाखि लोंबाय ओंखाम बेनिफ्राय आगोलनि बाखिफ्रानो दङ साला हाय साला सुवाद नायगोन आं नोंखौबो फैसा गैया बायदि नंथारदों नामा नों आंनाव हा फैसा गैया बायदि नंथारदों नोंनि फैसाखौ नोंनि बिखायावनो गारना फैगोन आं साला सुवाद नायगोन आं नोंखौबो थां नायबानो जाबाय साला बिखारि रमेन नों जौ होआबा आंहा जौआ गोमागोन नामा बे साला सुवाद रमेना एफा बिदिथारना बियो नायगोन आंबो नोंखौ नायगोन जौ लोङै लोङै आंनि खर'आ गोजौ जालांबाय उन्दै बदनाम है डार्लिंग तेरे लिए लामायालाय बोरै जाखोब्रा माथो मोननै मोननैसो नुलायलांबाय आंलाय बारासो लोंद्रायबाय नामा आंलाय दिनैलाय जौखौ जौ नोंनो आंनि जिउनि बियो जादों बाथिरामा जौनि दुनियावनो गब'ना थायोमोन जेब्लाबो बिहा गंसे न'खरबो दंमोन न'खराव बिहा सासे रुपाथि मुंनि बिसि आरो सानै उन्दै फिसाज्ला फिसाजोबो दङमोन बाथिरामा न'खरनि फारसे जेबो साननो रोङामोन जेब्लाबो जौनि दुनियाव गब'ना थायोमोन आरो न'खराव थांनानै बिसि आरो फिसाखौ बुग्लुंहैयोमोन जौ फेनानै बाथिरामा जेबो खामानि दामानि मावालाय बिनि जाहोनाव बिनि बिसि रुपाथिया न'नि खामानि मावनायजों लोगोसे गुबुननि न'खरावबो थोरसि लथा सुराय ओंखाम संनायनि खामानि मावो आरो बेजों जि गरनैसो मोनो बेजोंनो बिसोरनि न'खरा सोलियोमन गोबां खस्थ'नि गेजेरजों रुपाथिया गावनि फिसा सानैनो फुंनि आरो मोनानि बोथिनैहाय ओंखाम जाहोयोमोन रुपाथिया गावनि फिसायखौ लामा नायनानै थाबाय थानायमोनब्ला दिनै रुपाथि आरो बिनि गथ' सानैया रसा नांनानैसो थैनानै थांनांगौमोन रुपाथिया सान आरो मोना मोनसे खालामनानै गोबां खस्थ' खालामो आरो बेजोंनो न'खरखौबो सालायो आरो गथ' सानैखौबो स्कुलाव फरायहैयोमोन बिमानि बेफोरबायदि दुखु खस्थ'खौ नुनानै रिजि आरो अनसायाबो जोबोद दुखु मोनो सानसेखालि रुपाथिया गोबां खस्थ' खालामनानै न'आव फैनायाव सानफ्रोमबोनि बायदि गावनि फिसायखौ मावा दाङा जौजों गब'ना थानायखौ नुनानै जोबोद दुखु मोनो आरो रागाजों बुङो बेयो मानसि सासेयाथ' मिथिला मालादि बुजिनो रोंबावगोनथाय आंथ' बुजिनोनो रोंला बे सासे मानसिसो ना मासे जुनारसो जेब्लाबो जौजोंनो गब'नानै थायो बिहा जेबो थालानो गैला बिहादि सानै फिसाबो दङ बिसोरनि लिरनाय फरायनाय आरो न'खर सालायनायाव बेसेबांदि खरसा जायो आरो आंथ' जेबो गोसोआवनो गैबावला बिदि माला लास्ट टाइम हुसाव दंमोन जेब्लाबो जौजोंनो गब'नानै थायो बिसिनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै बाथिरामा रागा जोंखाङो मा बुंगासिनो दं नों साला सैमा फाग्लि हिनजाव मा बुंदों नों आंनि फारसे लाजिनो रोङा नामा नोङो साला सैमा फाग्लि हिनजाव फिसाइजों माबायदि रायलायनांगौ दाबो मिथिया नामा नोङो बे हिनजाव गियान गैमाथारा जेब्लाबो फिसाइजों उल्टा बियो हगार पापि आंखौ सुनि हगार आं हारसिं बेसे खस्थ' खालामनो हारसिं जोंनि फिसाफोराबो गिदिर जाबोगासिनो दङ बिसोरनि फरायनाय आरो न'खर खरसनि थाखाय हारसिं आं बेसे खस्थ' खालामनो नाथाय नों मावा दाङा आं जेसेखिनि खस्थ' खालामनानै मोनो नों बेखौबो खावनानै जौ लोंहैजोबो बिदिबा बोरै जानो नोंनो बुंलाय हिनजाव जौ लोंनायखौसो नांजाबावदो नोङो साला आंनि जौखौसो नों नांजाबावदो बेफोर गासै जाथायखौ रिजि आरो अनसायाबो खना फारसेयाव थानानै नुगासिनो दङमोन रुपाथिया फिसा सानैनि खाथियाव फैयो आरो बुङो फिसाफोर आं नोंसोरनि फरायनायनि थाखाय सान हर गोबां खस्थ' खालामो आं बेखौ लुगैया गाबोन आंनि फिसाफोरा जाम्बा जाम्बि जानानै थायो
एबा गुबुननि न'खराव आं बायदि मालायनियाव थोरसि लथा सुनाङो। फिसाफोर, आं बेखौसो लुगैयो। आंनि फिसा सानैया फरायनानै गिदिर मानसि जानो हायो, गावनि आथिङाव गसंनानै गोरिबनि गान्थिखौ बारनो हायो। नोंसोर नोम्फानि आखलखौथ' नुखायोनो माबायदि। फिसाफोर, नोंसोरल' गोबां गोसो होनानै फराय। औ आयै, जों जोबोद गोसो होनानै फरायखायो आरो गोबां गोसो होनानै फरायबावगोन जोङो। आयै, नों गाबनांला। आयै, नों नायबायल' था, जोङो आब'जों आंजों सानसे गिदिर मानसि जानानै देखायथारगोन। औ आयै, आगैया थिगखौनो बुंदों। औ आयै, आं आफा बायदि मालाबाबो जाया। आयै, जों मिथिगौ जोंनि आइयादि जोंनि थाखाय बेसेदि सान हर खस्थ' खालामो। फिसाफोरनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै रुपाथिया जोबोद खुसि जायो आरो सानैखौबो गोबानानै लायो। बेबायदिनो समफोरा साननैसो बारग्लायलाङो। बाथिरामनि जौ लोंनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो थायो आरो बियो बेबायदिनो सानसेखालि बिनि जिउआ गोमायो। साननैसोनि उनाव दैज्लां बोथोराबो सफैबाय। गासै रायजोआवनो सान हर गोबां अखा हायो। रुपाथिया अख्रां फारसे नायनानै गोबां सिन्था खालामबाय थादोंमोन आरो अखाया माला गारो बेखौ लामा नायबाय थादोंमोन रुपाथिया। बे अखायाथ' गारनायनि लामायावनो फैयाखै, बेनि थाखायनो आं खामानिबो मावनो थांनो हायासै। गासैथिंबो दैबानायानो साग्लोबजोबसिगोन। माइरंआबो गैला, साननैल'सो जाजासिगोन। मा खालामबावगोन आङो दा? बे समावनो रिजि आरो अनसाया फैयो। फिसाफोर, जोंहा न'आव माइरंआ बारा गैला। बेबायदि अखा हाबाय थाबा जों रसा नांनानै थानांगोन। फिसाफोर, मा खालामबावगोन जों दा? आयै, नों जिंगा दासि, अखाया थाबनो नागारगोन। औ आयै। नाथाय अनसायनि बुंनाय बायदि जायासै। गासै रायजोआवनो थाद'नाय गैयै गोबां अखा हायो आरो गासै रायजोआवनो दैबानाजों साग्लोबसारनो हमो। अखाया थाद'नायनि लामायाव गैयामोन। दायो रुपाथिनि न'खराव जानो थाखाय माइरं गरसेबो गैलामोन। ओहो, बेबायदि अख्रां फारसे नायबाय थायोब्ला जानाय नङा। अखायाथ' नागारनाय नंखाया। आं माबा मोनसेब्लाबो राहा नागिरथारनांगोन, नङाबा आंनि फिसा सानैया रसा नांनानैसो थानांगोन। रुपाथिया गोबां अखानि गेजेरजों न'निफ्राय ओंखारबोयो आरो न' खाथिनि मोनसे दखानाव हाबो। आदा, आंनो माइरं एसे हरलाय। जोंहा दिनै जानो थाखाय माइरं गैया। आंहा न'आव उन्दै उन्दै गथ'फोर दङ, बिसोरो दिनै रसा नांनानैसो थानांगोन नङाबा। औ औ, लानानै थां। बेहायलाय मानो गाबनो गोनांनो? नों दहायनिफ्रायनो मानो एफा बेबायदि गोसा गोसा गाबबाय थादों? लानानै थांबानो जाबाय। आदा, आंहा न'आव माइरं गरसेयानो दंजायो ना नोंनो होनो थाखाय राङानो दंजायो? आंनो एसे दाहार हरथ'। आंहा न'आव उन्दै उन्दै गथ'फोर दङ, नङाबा बिसोरो रसा नांनानै थानांगोन। आदा। रुपाथिनि बेबायदि बाथ्राखौ खोनानानै दखानिया जोबोद रागा जोङो आरो बुङो, आरो ओइ फाग्लि हिन्जाव, रां गैयालासिनो माइरं जारौबिनो फैदों नोङो? नुवाखै नोङो? गासै रायजोआवनो बेसेबां अखा हादों, गासैथिंबो दैबानानै साग्लोबजोबसिगोन। आरो बे समाव नोङो बेबायदि दाहार सिबिनो फैबावदों। गासैबो दाम बारायजोबसिगोन आरो नों बेहाय दाहार बिनो फैदों। थां थां थां। रुपाथिया गाबनायनि अनगा जेबो राहा गैयामोन। दखानिया रुपाथिजों जोबोर गाज्रि बेबहार खालामो। रुपाथिया गाबै गाबै बिनिफ्राय ओंखारबोयो। गासै रायजोआवनो दैबानाजों साग्लोबसारनो हमबायमोन। बियो गोख्रों थांखि लायो, 5-6 माइल गोजानाव थानाय गावनि मालिकनाव दान मोनसेनि रां मोननांगौखौ लायनो। बेबायदिनो रुपाथिया गावनि मालिकनि न'आव सहैयो। आरे रुपाथि, नों एसां बेबायदि अखाया एफा गोजाननिफ्राय नों मानो फैखो बेसिम? रुपाथिया गासै जाथायफोरखौनो बिनि मालिकनो खिथाजोबो। माबायदि बिनि फिसाया जौ लोंनानै थैलांखो आरो दा बिस्रानि न'खरा मा हालोदाव दङ, गासै बाथ्राखौनो खिथाजोबो फारसेनिफ्राय मालिकनो। रुपाथिनि बेबायदि हालोदखौ मिथिनानै रुपाथिनि मालिकआ जोबोद दुखु मोनो
आरो रुपाथिनि गासै मोननांगौ रां आरो बिनि 1 दाननि एडभान्स रांखौ बिनि आखायाव होयो आरो बुङो, नै रुपाथि, नोंनि मोननांगौ रांफोरा। आरो रुपाथि, आं नोंनो दान मोनसेनि रांखौ एडभान्स होखाबाय। आं नोंनो जेसां हागौ एसां मदद होनो नाजागोन रुपाथि। गावनि मालिकनि बेबायदि अनसुलि गोसोखौ नुनानै रुपाथिया जोबोद खुसि जायो। आब' नों जोबोद अनसुलि। आब' नोंनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय। नों नङाब्ला जोंखौ रावबो मदद खालामनाय नङामोन आब'। गासैबो रायै रायै हगारहरो। नों नङाब्ला आंनि फिसाफोरा दिनै रसा नांनानैसो थानांगौमोन आब'। जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय आब' नोंनिसिम। दे रुपाथि, जेबो नङा, थांदो नोङो। नोंनि फिसाफोरा उखैनानै दंना, थांदो नोङो। बिसोरखौ मोजाङै जाहोहैदो। आरो नों सिजानानै थांनाङा, जोंहानिफ्राय मोनसे साथा लानानै थां। बिनि उनाव रुपाथिया गावनि फिसा सानैनो उदै बुंजासे ओंखाम जाहोयो।